অঁ ভাইবিলাক কি কৰিছে? ইয়াতে আছে ন? তোমাৰ লগত ঘৰ গুৱাহাটী ন? অঁ ইয়াত পেণ্ডেলৰ কাৰণে কাম কৰিব আহিছে ন? गुड इभिनिं लोगोफोर मोनाबिलिनि गोजोन हामलायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै आङो दंफैयो गुगामुख हालामनि सिङाव थानाय सनापुर होननाय मोनसे जायगायाव आरोना लोगोफोर एप्रिलनि 1 तारिखाव नरेन्द्र मदि फैनो थांबाय दं जाहाथे बेयाव ओरैबायदि खामानि लगायदों मिथिबायना लोगोफोर बिदिब्ला जोङो बे जायगानि नुथायफोरखौ एसे नायना लानोसै दे लोगोफोर 25 तारिखनिफ्रायसो लगायदो दे लोगोफोर इनिफ्राय नायना लाबानो जाबाय नै ओरैजाय ओरैबायदि लाइन लाइन माने माबा खालामना दोनदो आरोना मा जागोनथाय मिथिला आरो नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय नै नैनाव थांनानै सोंहैनि दे ओ भाई एटु কি হ'ব এটো বাউন্ডারি ন ও ইয়াৰ পৰা ইফালে হ'ব ন ইয়াত মানে বাউন্ডারিটো গুটে ব্লক কৰিব চাগে ন গুটেটো ব্লক কিবা কৰিব না ইয়াত আকৌ চেকিং কৰিব লাগিব ন बाउन्डारिया बेनो जाहैबाय ओमफ्राय ओरैजाय सिगांखै थांनो दै लोगोफोर नै ओरैबायदि माने खामानिखौ आगत न ओइ तार न ए बालि दियाथु न बेनिफ्राय ओरैजायबो नै सानैसो दं दै लोगोफोर इसनावबो सोंना लानि बियो पेन्डेलनि थाखाय स्टेन्ड जागोन नामाथाय लोगोफोर एसे आं नायनायजों लोगोसे नोंथांमोनाबो मिथिना लादो बेनिफ्राय नै इसनाव एसे सोंना लानि बिथांमोना माने खामानि मावग्राफोर नामाथाय इसनाव एसे सोंनानै रायलायना लानि औ भाইবিলাক কি কৰিছে ইয়াতে আছে ন তোমাৰ লগত ঘৰ গুৱাহাটী ন ইয়াত পেণ্ডেলৰ কাৰণে কাম কৰিব আহিছে ন কেতিয়াৰ পৰা ষ্টাৰ্টিং কৰিছে এইটো কামটো গম নাপাওঁ তোমালোকে কেতিয়াৰ পৰা আহিছা আমি এখন পৰহিৰ পৰা ন 3 দিনমান হৈছে আৰু ন नै किबो खामानि मावबाय दं नैबे मेन स्टेज जागोन आरो ना लोगोफोर नै दासो बानायबाय दं दै सुरु खालामबाय दं दासो नै बेनो जागोन मेन स्टेजआ ओमफ्राय बाउन्डारियाथ' ओरैबायदि गुवार मिथिबायना लोगोफोर बेनिफ्राय नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय पुरा गारि जेसिबि सब गैयै खामानि लगायबाय दं आरो ना लोगोफोर नै ओरैजायबो रुलार गंसे लाखिना दोनदो आरो ना लोगोफोर बेनिफ्राय लामायाथ' नै हिसाब गैखाया सिगाङावबो ओरैजाय मावबाय दं दै बेयावबो मोननैसो जागोन खोमा बेनिफ्राय बिदिनो नै एसे गारना दोननाय गोबां दङ नै मोनसे बेनिफ्राय नै मोनसे गोबां दं आरो ना लोगोफोर लामा ओरैबायदि हिसाब गैयै लामा बानायगोन खोमा बेनिफ्राय नैयाव माबा मोनसे होना दोनदों दै बे मेन गेटआ नैनिफ्राय जागोन नामा लोगोफोर बेनिफ्राय हाबलांगोन नामा नरेन्द्र मदिया ओरै थांनानै बिथोराव आरो ना लोगोफोर नै ओरैजाय सिङाव आं बारा बेरायनानै देखायदिया दै लोगोफोर बेयाव माने पुलिसफोरबो दं गार्ड दङ बेनि थाखायनो आङो बारा मोजां देखायदिया नोंथांमोना जुदि नरेन्द्र मदिखौ मोजां मोनोब्ला एप्रिल मासनि 1 तारिखाव फैनानै गासिबो नायफैनो हागोन नैबे गगामुख हालामनि सिङाव थानाय सनापुर होननाय जायगायाव आरो ना लोगोफोर बेनि लकेसना बबेयाव दं होनना बुङोब्ला गगामुखनिफ्राय 1 किल'मिटारनि एसे बारा फैनांगोन लोगोफोर NSPC र'डआव होनबानो नोंथांमोना नैबे सनापुर जायगाखौ मोनगोन आरो ना लोगोफोर बेयावनो 1 तारिखाव नरेन्द्र मदिया फैगोन दहायथ' आं एसे सिगाङावनो बुंना होखाबाय अब्लाबो आं आरो जोबथारनायाव बुंबावबाय ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर भिडिअ बानायनायाव गोबां खस्थ' जायो दै भिडिअखौ नायनानै ओरैनो थांनो नाङा नोंथाङा जुदि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानै आपसन फैफ्लांदोंबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसेनो लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन गोजोन्थों।